Ngomong dulu sekali. Hai jadi cina. Malau bengong dulu, macam. Malau bengong dulu. Nah kena. Kami gemnai jeng sifungni rinai jeng boroni gamiya gem salai bai hai ayo sengrani sengra siklani sikla berai bentu bui berong jalai bai Bishaga mani singa lage mani duku lage mani duku Rongjalai bothोराव जिंगा गैया मेथाइखौ नोगोर जानायबा होथारगौमोन आं थिगसे मेथाइखौनो खननो हाया माबा हां थोन मोनसियो खननोलाय लुगैयो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोंना ब्लग भिडिअआनो गैथारानो मथ' जोंना जेबो भिडिअ गैथाराहाय लोगोफोर जों दायो बेलासि समाव एकदम बिराद गोथाव साहा फुदुंनानै लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों नाबा जों भिडिअ बानायथाराबा जोंनि साबस्क्राइबारफोरा सानगोन नालाय आयु बिसोरलाय माथो ब्लग भिडिअबो बानायथारला मा जाखो होननानै सानगोन नालाय बेनिखायनो जोङो साहा फुदुंनानै लोंनायखौ भिडिअ बानायगोन जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्रायो दिनैहाय बिराद जारला जि हाखु दाखु सङो नालाय आङो फुङाव ओमफ्रायो दिनै माबा एवबाय थादोंमोन आरो मामोनलाय केपसिकाम आलु एवबाय थादोंमोन ओमफ्राय एवबाय थानानै ज्राव गोलैना होनानै जागासे थांबाय इसेनिल' थालांबाय ओमफ्राय बिदिनो मबाइलाबो खाथियाव दंमोन नालाय बेफोरखौबो एसे भिडिअ लानाय जादों ओमफ्राय दिनै मा ओंख्रिजों जानाय जादोंमोन बेफोरखौ फिसा भिडिअ लादों ओमफ्राय मेम'रि दोनथ'दों होनांगोन आरो बारा खाथियाव देखायनानै जाहा जिरि सनाया माने आं जिरि सनाखौ बाय मोसायो नालाय ओमफ्रायो जिरि सनाखौ बानानै मोसानायनि कारनानो जाहैबाय जाहा जिरि सनाया बिराद उन्दुनबाथाय खायसो खालामथारो आरो ओमफ्राय दा बिदि आङो बानानै मेथाइ दामनानै मोसाबाय थादोंबाथाय उपाय गैया उन्दुखाथारो बियो ओमफ्राय आंबो है मानोथो एसेबां खायसो मासे सोगाबबाय थानो नांगौबा आं बायै मोसानो फुथुथारनोसै होननानै बेखौ बानानै मोसाबाय थानाय जायो आरो आङो ओमफ्राय बिदिनो रिल्स ओंखारबाय थायो आंना फिसानो ओमफ्राय दा जाहा जिरि सनानि गिदिंब्रा जाहा जिरि सनानि माबायावहाय खानायावहाय बिदि माबा दङ आरो बिदियाव ओरै गोलाव दङ ओमफ्राय बेखौ मानसिफोरा जिरि सनाखौ नुबाथाय आया ना लानजाय दङ होननानै बुंबाय थायो आरो ओमफ्राय बेखौ ना लानजाय होनो आरो लोगोफोर मानसिनियाव ना लानजाय थायो आरो आं बिदि सोङो आरो मानसिफोरखौ सोङो आरो ना लानजायबाथाय मानसिनियाव ना लानजाय थायो आरो होननानै सोङो आरो आङो ओमफ्राय नै जोंहा जिरि सनानि खानायखौ सोंहरदोंमोन जिरि सनाखौ खानाय सिनना होदों नामा होननानै जोंहा जिरि सनानि खानायाथ' सिनाखै जोनोम जानायाव फायफानाय खानाया सेस गजोब्बाय बेना टफि गाननायजोंबो लाबजोंबो आरो गखायोनो सोरनाबा ओमफ्राय बिना गजोब्बाय आरो ओमफ्राय बियो दा गोदानसो आरो बैसागो बोथोरनि गोदान गोरलै खिलिनायसो आरो बियो रोदोमहांनाय ओमफ्रायो पुरानाया गैला गजोब्बाय ओमफ्राय मोनसे खोथायानो जाहैबाय जाहा जिरि सना बिफाया दाखालि बावैहाय क'क्राझाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय क'क्राझाराव थांनानै मालाय साबस्क्राइबारफोर लोगो मोनसिदोनो फट' लानानै फैदों आंनो देखायफैदों ओमफ्राय आङो भिडिअ बानायनानै लाबो होननानै बुंदोंमोन नाथायबा जाहा मुथुआ भिडिअ बानायनाय जायासै आरो फट'ल' नुबाय आरो आङो ओमफ्राय जायफोरा माने आंनि साबस्क्राइबारफोरा आरो जोंनि साबस्क्राइबारफोरा जाहा मुथुखौ लोगो मोननानै रायदावबाय फट' लाबाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आंखौ सोंखोना सोङासैथाय मिथिला आरो बारा आं खिथानि र' दे मा खिथानो आंखौ फट' लादों खिन्थु नोङो दोनस्रि फुंखा माबानि आगैनि हासबेन्ड ना होननानैसो सोंनानै लादों आंखौ मिथिबाय दा ओमफ्राय दा अभारअल
दा नोंखौनो खबर लानाय जाबाय नोंखौ बुंनानैसो आंजों लादों दै फट'खौ थेंक इउ होनबालाय गोजोननाय मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय Cucu, mama, diri cuna, ay cuna, ajiri, ya, nunggu aja cinta kan? Ada gondong gondong, tapi dia man, sudah. Ini mana kan? Mau dikit aja nama. Hara, jadi sana kena ini ya? Udah kutle. Yeay. Ini जोंना साहा फुदुंनाया जाबाय ओमफ्रायो ya. सापाता बारा मोजां नङा आरो बोरैबा जाबाय एसे सायानो सोमलेले देखायथ'लायला बोरैबा सोमलेलेबाबो जों लोंनोसै आरो नङाबा साहा फुदुंनो रोङा होनना बुंगोन ना आंखौ साहाखौलाय फुदुंनो रोङो सापातासो मोजां नङा ओमफ्राय कालारा गाज्रि जानायखाय देखायथ'ला आरो न' कालारा गाज्रि जाबा मालाय मा जानो गोथाव जाबानो जाबाय न' लोगोफोर महर मोखांजों संसार जायालै आगै आखल आखुजोंसो होननाय बायदि जाहैबाय आरो जोंना साया सानि महरा साइज नङाबाबो गोथाव जाबानो जाबाय र' एसे साखिना नायनोसै थिगानो दङ गोथावानो नाथायबा महरा मोजां नङा माथा सिगां जोङो जिरिसना गैयि समावबो बेयावनो जिरायनानै भिडिअ बानायोमोन जों सानैखौल' नुयोमोन ओमफ्राय दा जिरिसना थादेरनानै सासे बारा नुबाय होनदो सासे बाराबो नुबाय बिराद मोजांबो नुबाय माबा बोरैबा लांदांदां नुयोमोन आरो दा फुल जाबाय आइदि खानायाव ना जा जिरिसनाया बिराद खानाय बोयो मिथिंखौथ' दाखालि बोनानै एकदम थप्पासे फुना लाबोखादों बेखायनो खानायखौनो हगारनो हाया खाथबना लाबाय थायो खाथबना लाबाबाबो आरो बोहरबाय थाथारो नों दिनै देरबा नायदो भिडिअखौ दे सना दे औ नामो औ जागोन नायो नामो बैसागोनि सोरहाबा आलासिफोर जानो लिंहरबा थांसैमोनहाय आलासि लिंजाथाराखै खाथियाव ना गोजानाव गोजानावथ' थांनो हाथ'ला गोजानद्रायाव नङा खाथि खालाफोराव मानसिफ्रा बिदि लोंनो थाखाय जाबायहा लोंखांबा मोनसे लालायदो बेयावनो जागोन फट' जागासै थांखाबायना wow दाख्लै नोंसोर भिटामिन होनाया माबायदि मुलि बथला mana निस्सया होनदों दा थांबाथाय खोनाखै आं ओरैनो बाल्थिङावनो लानानै दाखालि जावैसोआ बै मुलि एम्फौनिखौ बेबायदिनो बाल्थिंजों होहोदां ओइयाव नामा ओरै जाबाय माबानानै होनानै हाग्राखौ फुनानै ओमफ्राय एम्फौ जादों नामा जायाखै भिटामिन एसेबो होआबा दा गोरलैयाव फरायनो रोङा रोङा JEEL लिरनाय दं जेल एवनो ओमफ्राय मुलिबा मा मुलिखौबा अबाव दोनदों ओइथिं गोजौआव ओइथिं खुन्थायाव नङा ओइथिं दंखल सेर जेल ओइ नै आइया जा दं नों जागोन सना jangan darno derwana ucap darno derwana nah apa bu tidak belum ya